खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिखां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां जुदि नोंथांनाव सरकारि साख्रि गैया आरो माबा मोनसे मावनो सानदों अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां सरकारि साख्रि गैयै लाइमोनफोरा जायखिजाया हाबा मावनो थाखाय सरकारनिफ्राय 2 लाख रां मोनगोन नंगौ नोंथाङा फैगौ सेप्तेम्बर दानावनो मोनगोन सरकारि अनसुंथाइ 2 लाख रांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर थिरांथा थारैनो जाय लाइमोनफोरना साख्रि गैया बिसोरनो सरकारनिफ्राय 2 लाख रांनि अनसुंथाइ मोनगोन गिबि मन्थ्रिनि आत्मनिर्भर आसाम केम्पेइननि सायाव गिदिर थिरांथा साख्रि गैयै लाइमोनफोरनो 2 लाख रां होनो फोसावथाय होदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थारैनो फैगौ 30 सेप्तेम्बराव 30,000 लाइमोनफ्रा सेथि किस्तिनि रांखौ मोनगोन बेनिनो गिबि खोन्दोनि इन्टारभिउआ जोब्बाय आरो बे रांखौ गिबि बोसोराव 30,000 लाइमोनफोरनो होनाय जागोन बेनि अनगायैबो नैथि खोन्दोनि जिल्ला थाखोनि मोगा-मोगिया 16 आगस्टआव जागोन आरो फैगौ 5 सेप्तेम्बराव इन्टारभिउआ जोबगोन बेनि उनाव 30 सेप्तेम्बर खालि 30,000 लाइमोनफोरनो 2 लाख रांखौ होनाय जागोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन